खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां हाबानि थाखाय बयजोंबो सिनायजागोन। नोंथांनि मुङा गोसारगोन। वृष राशि। नंखाय दायावनो सोरजोंबा बदनाम खालामजानो हागौ। सांग्रांथि थानांगोन। मिथुन राशि। नखराव खुसिनि दोहौ जागोन। फुजा आरो सिबिथाय फोरबो खुंफुंनो हागौ। कर्कट राशि। नोंथांनि आसा खालामना थानाय मिजिंफोरा जाफुंनो हागौ। गोसोआव गोजोन मोनगोन। सिंह राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं नुजानो हागौ। गोसोआव गाज्रि मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि साननाया फैमाल जानो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। तुला राशि। अनथोब महरै सोरनिफ्रायबा मुवा बेसाद मोननो हागौ। गोसोआव गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि। नखरनि मोजां आरो सुखुनि थाखाय नखरनि सिबिसालियाव भग होनाया गाहाम जागोन। मोजां सान। धनु राशि। माखौबा लानानै गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। जिउआरि राहायाव माबाफोर गोदान मोननो हागौ। नोंथांनि बिबाना बांगोन। कुम्भ राशि। सोरजिलु हाबायाव गोसो होगोन। देहायाव बोलो फैगोन। आरो मीन राशि। गोसोनि साननायफोरखौ बुंथिना लानो हायै जागोन। गोसोआव उसुखुथु मोनबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।